Good morning to all of you. Bas, दा मा खैथा जाखो टाइमा? 5टा ना? 5 रिंगा. जों साबेसे दङ? जोङो दा मर्निं वाक खालामनो नागिरदों. हातगुरि, सोमलिगुरि आरो नावकाटानि, पुब नावकाटानि फरायसुला आरो फरायसुलिफोरा जयै मर्निं वाक खालामनो नागिरदों. मानो मर्निं वाक खालामनो नागिरदों? मानोना दाहाय जोंहा दा सानसे बिराद सान्दुं गरम दुंगोना दुङा? बिराद गरम जायोना जाया? ना? बाहेरायाव ओंखारनो हाया जोङो ना? खिन्थु बे फुङाव थाबायोबा जोङो फुंबिलिनि गोथार बारखौ मोनजायो. मोनजायोना? फुंनि बे गोथार बारा मा? जोंनि देहानि थाखाय बिराद मोजां. मिथिबाय? बिनि थाखायनो जोङो फुङाव थाबायनांगौ. दे? दे. जोङो साबेसे दं साननि दे? नों से होन. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 26. जोङो 26 जन दङ. There are 26 boys and girls. Okay, let's start now. Tuh, दानिया जागायनोसै. दे. र' बारा स्पिड नङा. जमा.